गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरैयै खावलायबाय। दानिया भिडिअ लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि खबराव दङ एसएससि एबा मेट्रिक कम्पार्टमेन्टेल आनजादनि रुटिनखौ दिहुनना होबाय। 25 जुलाइनिफ्राय जागोन आनजादा। 30 जुलाइ खालि जोबगोन आनजादा। फुंबिलि समनि 9 बाजिनिफ्राय सानजौफुनि 12 बाजिसिम आरो बेलासिनिया 1:30 निफ्राय 4:30 सिम जागोन आनजादा। राजधानी दिल्लीयाव सासे बर' हिन्जावसानि गोथै देहाखौ मोन्दों। जिउ गोमानाय हिन्जावसानि मुंखौ पिंकी बर' होनना मिथिना मोन्दों। पिंकी बर'नि न'आ गलाघाटनि धनसिरि महकुमानि पचतपाराव। खौरां मोननाय बादिब्ला दिल्लीनि गावनि भारा न'आवनो मोन्दों पिंकीनि गोथै देहाखौ। खौरां मोननाय लोगो लोगोनो दिल्ली पुलिसआ जाथायसालियाव थांनानै गोथै देहाखौ पस्टमर्टमनि थाखाय लाना थाङो आरो लोगोसे पिंकीनि गलाघाटनि न'आवबो जगाजग खालामो। पस्टमर्टमनि उनावसो न'खरनो गथायना होगोन गोथै देहाखौ। जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायबाय पुलिसफोरा। दासिमबो मा जाहोननि थाखाय थैदों बेखौ मिथिना मोनथ'वाखै। मेरि एबसुनि आफादगिरि दिपेन बर'नि दैदेननायाव भारतनि गोदानै बिबान मोननाय आइबिनि डाइरेक्टर तपन कुमार देहाखौ दिल्लीयाव बरायो आरो बिथांनि एबसुनिफ्राय बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ थाबैनो मावफुंनो थाखायबो गोसोखां बिलाइ गथायो। मख'नो गोनांदि आसामनि तपन कुमार बिथाङा बर'फोरनि थाखाय बिटिआर आरो बिटिसिनि गोरोबथायाव मैखोमै बिहोमा होदोंमोन। सावस्रि बिफाननि ग्रेड 4 नि आनजादा जासिगोन। बेखौ मन्त्रि केशव महन्त बिथाङानो मैया फोसावनानै होदों। जुलाइनि जोबनायथि नङाब्ला आगस्तनि गिबि सप्तायावनो जागोन आनजादा। बोथोरखौसो नेगासिनो गासैखौबो मन्त्रि बिथाङानो बुंदों। मख'जाथावदि गिथावना दै बानायनि थाखाय खननै फावसायदोंमोन आनजादखौ। दासिमनि भिडिअ'आव बेखिनियासै। भिडिअ'खौ नायना मोजां मोनदोंबा लाइक आरो साबस्क्राइब खालाम। मानोना आं गोदान भिडिअ लाबोबाय थानो नाजागोन।